জুতা মানুষ জি 50 টাকা গেছে 50 টাকা করে হলে নাম নাই দেখাম ওইটা হ্যাঁ जुता मारबु नैबे भिडिअ'आना सोरनि मोनथाय सोर लाङामोनथाय हाजिरा बासावनो जाफबलायथारदों ओरैबायदि गरम गरम माने बबे हान्जा मोनसेया लांनायथाय बेखौथ' बुंरोंला आं नैबे भिडिअ'आ गोदानसो आरो गारि सिङावनो खेबनाय बांगालफोरनो 50 थाखा होनानै हाजिरा सोरनिबा मिथिङाव लांदोंमोन नाथायबा ओमफ्राय बिसोरनो 50 थाखा 50 रुपिसल'नो हाजिरा होना लांदोंमोन दिनैनि दिनाव गामि ओनसोलाव 50 थाखानि हाजिरा मोननो नागिरला ओमफ्राय 50 थाखा हाजिरा होनानैसो लांबावदों जाहैबाय बेसेबां दुखुनांथावना होनबा हाजिरा जाग्राफोरबो दङ अरे मिया तुम्हारे के कहता से 50 तिहार की हाजिरा जाए आजकल ग्रामेर मध्य तो आबार 300 350 तिहार पाइताছি 50 तिहार हाजिरा खाइबार लगे एक जायतास এইটাই কষ্ট বালা मोजां খুব বালা কাজ করতাছ ভাইজান माने मोजांखौनो खामानिखौ मावना लादों बिसोरो माने मा होननानै बुंबावगोन माने बांगालफोरखौसो मोनबाय आरोखि ना हाजिरा लांनो बेफोरबायदि जुदि हाजिरा लांलायो मानसिनि स्ट्रेंथ बा पावारफोरखौ खोन्थानो थाखाय बेफोरबायदि लाङोब्ला आन्दलनकारिफोर बयबो दोलोफ्रा आं राजखान्थि दोलो बा माबा मोनसे दोलोफोरखौ आं बुंलायला जोंनि आसामाव हाजिरा जाग्राफोर मेरला दंसै 50 थाखाजों हाजिरा जाग्रा दिनै मुस्लिम ट्राइबखौ असनमान खालामनाय जादों बा नायनो थाङोब्ला मोजां गोथौयै जुदि सानोब्ला जायखि हारियानो जाया मानो हारसायानो जा बर'आनो जा सोरबा माबायानो जा दिनैनि दिनावबो बेफोरबायदि हाजिरा जाग्रा दंबावो आरोखि 200 थाखा 300 थाखा होनानैसो होनबाथ' जों साननानै लानो हायो जेसेबां दल संगठनानो जाया मानो सोरबा माबा मोनसेयानो जाया मानो बेफोर हाजिरासो लाङो नामा गोथौ साननांगौ जानानै फैदों जों दिनैहाय गोबां माबायावनो पार्टियावनो बा गुबुन गुबुन दल संगठनानो लोगोसे आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआबो बेफोरबायदि हाजिरा होनानैसो लाङो नामा लासिंसिं दुखुनांथावना जा एसे जायो सासेयानो था सानैयानो था बेफोरजोंनो मोजां मिटिंखौ खालामनो नांगौ जाय मोजां मोना बेफोरखौ हाजिरा लांथाबनानै बा माबा मोनसे खालामथाबनानै जेबो लाब गैया होनबा नोङो 300 थाखा हाजिराखौनो दोनबाय 500 जोनाव नों बेसेबां जागोन 500 जन जुदि गुबुन हारिफोरखौ गारि भारा होनानै 300 थाखा 500 जननो बेसेबां थांगोन बे फैसाखौ जों सोरबा बर' न'खर सोरबा गैयि दिनैसिमबो बर'नि गेजेराव दङ खबसे ओंखामनि थाखाय ओरैबायदि खस्थ' खालामनो गोनां बै व्यक्तिफोरनो मानो होनो हाया आरो बै सुबुं न'खरफोरनो मानो नायनो हाया आरो जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदि दंबावो सोरबा व्यक्तिनि न'खराव फरायनो गोसो बै व्यक्तिफोरखौ मानो स्कुलाव लांनायनि सुबिदाखौ खालामनानै होआ हायोबा बै व्यक्तिफोरनो बै सुबुंफोरनो बै 300 थाखाखौ गारस्लायस्लाय बै बे फरायनो गोसो जानाय सुबुं लाइमोनफोर बै न'खरफोराव अनसुंथाइ होयोब्ला बा माबा मोनसे खालामनानै होयोब्ला बै बे गथ'आ मोजां फरायनो हागोन आरो नों बर'निनो माबा मोनसे मोजां खामानिखौ मालाबा मोजां फिथाइखौ थायहोगोन आं बेखौ सानो ओंखायनो जों सोरनोबा 50 थाखा 300 थाखा 400 थाखा बेफोरबायदि गारस्लायस्लाय नंगौना नङा
सोरनोबा हाजिरा होनानै लांस्लायस्लाय गामि ओनसोलाव न' गंसे गैया सोरनियावबा दैज्लां दिन सफैबाय बै व्यक्तिनि न'खरखौ फोसाबनानै होयोब्ला साबसिन जागोन जाय मानसिया बे मानसिखौ हाजिरा हमनानै लानानै थांनाय आरो जाय व्यक्तिया जाय संगठनानो जा सोरबा माबा मोनसेयानो जा बेफोरबायदि लाना थांनाया बिराद लासिं सिं जादों आरोखि बिनि देरसिन दुखु नांथावनासिन बर' हारिया बर' जाथिया जिसिबांखि पलिटिकेल पार्टियानो जा बा दल संगठनानो जा सोरबा सोरबा माबा मोनसेयानो जा बा बेफोरबायदि गौथुम बा जथुमा बा माबा मोनसे लाङोब्ला हाजिरा होनानैसो लाना थाङो बेखौ मोजाङैनो फोरमायनाय जादों आं दिनैसो मोनसनदों बेखौ बेबा माब्लानिमोन नंगौना नङा बेफोरबायदि आरोखि তোমরাও নিজের জাতিকে বিক্রি করতেছ 50 টিহার লেগিয়া হাজিরা খাইবার লেগে যাইতাছ নাকি এরকমে পাওয়ান লাগে এরকম কষ্টটা হওয়ান লাগে জুতা মানুষ পঞ্চাশ টাকা করে হলে নাম রাইতে হাম ওইটা হ্যাঁ ওই ঘাটে নিয়ে আইসি তো 50 টাকা দিব কে নিমই নেই আঙুলের দেয় না দাও না